मानि गाबामोन नो ओंखाम उखैनाय गाबदों दे बुंग्रोदो मानि गाबगोन बुजानानै ना ओंखाम उखैनाय ना मेथाइ मोनजायैनि हा बुजानानै दे बुजाना गाबदो जाबायबो मोदैबो गवा गाबनायानो मा खालामगोन नों मा खालामगोन गाबगोन मानो गाबनांगौ ओंखाम मोनजायैनि दे गाबदो दे गाबो ना मेथाइ खनो मानि गाबगोन नों ओंखाम मोनजायैनि दे गाबदो दे दे देखायसुलि मा खालामनो नागिरदों मेथाइ खननो नागिरदों ना गाबनो नागिरदों गाबनायनि एक्टिं देखायदो दे होमबालाय दे गाबनो ना मेथाइ खननो नागिरदों मिनिनो रोङा दे गाबदो दे गाबाव एसे दे दे गाबदो मानि गाबगोन नों ओंखाम जानानै गाबो ओंखाम जानायखौ गाबो सोरबाना मानि गाबगोन दे ओंखाम मोनजायैनि दे गाबदो दे मबाइल मोनैनि गाबदो दे